खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआव फिन खनसे आरो आंनि इउट्युब चेनेलाव आंनो गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो बरायहरनाय जाबाय लोगोफोर। आं दिनै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो बेनो जाहैबाय माने हाबा आरो गुबुन रायजोआव हरगोन आरो बेयावनो हाबा खालामनानै हरगोन। जोबोद गिदिर बानायदों आरो हाबाखौ गाइस। जोंनि गामिखौबो लिंदों माने खामानि दामानि मावनाय बायदिसिनायाव आरो बयखौबो लिंदों आरो गाइस। बेखायनो आं दा बे हाबायाव दसे भिडिअ खालामगोन आरो बे ब्लगखौ नायनो दाबाव लोगोफोर आरो चेनेलाव गोदानै दंबा साबस्क्राइब खालामनो दाबाव अननानै। आं बे हाबानि भिडिअखौ नै दा थांनानै बानायहैनो थांगासिनो दङ लोगोफोर। स' होमबा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नायलांबाय। आदा ओइ हिन्जाव गोदान थानाय आरो Rohot. Wait, benar. Benar ini. Benar. Nah, ini loh, jangan.
ओरैबादि मानसिखा नै ओइनो फैबाय आरो हौवा लागानिफ्राय लोगोफोर दासो फैदों नै 10:30 11टायानो जानोसैमोन बेयाव आरो फैगोन दा खाथियाव मोनफैबा खेबनोसै गाइस बढिया पात्रा बम देते मुझे Wait, nee. Deze een soort dombaar. Oh, goedaan fैबाय आरो नै फैसाय ओरैबादि मानसिखा नै 만체 텐동랑 데서도 건 것도 나야 되나 말이야. Masuk
Aha. Ya, bagus. Ikut apapun dinai ang nongtangmonkौ sakti laनानै आफाइसो बोराय बाथौखौ sakti होनानै संसायाव थानाय सान साफोर हाथरखि हाला बिफां लाइफां जिब-जिबि साख्रि आरो नोंथांमोना रायजो राजा बयखौबो खुलुमदों आंनि फिसाजो यमुना बर'नि गोथार मुंनि समाव बोर होदों अननानै गोग्गोमै आलो रायजो मोनजानायनि दहा जय अभय बसुनी जय किसान दिलीनी जय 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 जवानी जय कनफ्यूज जादों नामा बेलाय गथ'आलाय कनफ्यूज जादों खोमा ना मबाइलाव एसे कनफ्यूज जादों मानसिया जायो देसन बयबाबो मानसिखौ होनदां नान्दुन ओंखारनाय लरि ना होलै जय थाफाग्रा मा साइसनि बियो
गिदिर आरो पेला माना पाय बुलि कबिनि साबधानै हमना लाथो फंसेसो बुंहरनांगौमोन गुवाहाटी थांब्ला बस फायदिया आरो इसोरनि माने साद्राय जादों दा हबो दे Tanda panik di mana mungkin? Tanda panik itu kali besi ya dia. Ini dorate lu eta kiri manut kanore niki. Buah hebelese ni bila. Kamuri lu dina. Itu jago ya ni jimici nan sa bai de muna kamuri lu buna hende. Itu. Sama selfie marah ni, kupos mana? Nah, kain sih, bau sih. स' लोगोफोर बे मोनानि भिडिअ नालाय नोंथांमोना एसे बोरैबा नुनो हागौ लाइटफोरजों ओंखायनो आं भिडिअखौ खालामबाय आरो हाबायाव गाइस आंनि लोगोफोरबो फैदोंमोन बिथांमोना थांबाय दा हरनि समाव भिडिअखौ खालामनाय जादों गाइस नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नायलांबाय था मानो होनब्ला बेयाव जोबोद अनेक दामनाय देनायबो दङ बिनि थाखाय माने मिउजिकफ्रा किसुमान माबायाव एसे हाबनो हागौ मिउजिक हाबब्लाबो जेबो जाया जायनि जाहोनाव भिडिअखौथ' खस्थ'बाबो खालामनाय जाबाय हराव मा खालामनो मोसाबायबो एसे रंजाबायबो दा माने बिनिफ्राय हिन्जाव गोदानखौ बेलेगाव लांसिगोन आरो नलबारि होननाय जायगायाव नलबारि बा मा गामि बेखौ मिथिला नलबारि डिस्ट्रिक्ट आरो जायखिया बेयाव लांगोन आरो दा बेखायनो लांनो फैथ'वाखै आंथ' दा बै भिडिअखौ खालामनो हानाय नंला आं मोनाबायबो आं थांनोसै आंनि नानि फिसाबो फैदोंमोन नालाय ओंखायनो आं बेखौ लांनानै न'आव थांसिगोन आरो गाइस स' होनबा आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सिगोन नोंथांमोना नायलांदो आरो लाइक साबस्क्राइब खालामनो दाबावसै लोगोफोर बयबो सापर्ट खालामलायबासो देरो मानो होनोब्ला सापर्ट खालामलायाबाथ' रावबो हारसिं देरनानै फैया नालाय ओंखायनो माने बयबो सापर्ट खालामदो लोगोफोर बे हाबायाव भिडिअ बानायनायखौ जोंनि गुवाहाटी सांमाकुलि गामियाव आं भिडिअखौ हाबानि बानायनाय जादों आरो थेंक इउ होनबा गोजोननाय थाबाय लोगोफोर एसेयावनोसै आंनि भिडिअआ दिनै बाय बाय